pila sekano tripri khorango nono lamsugo borong nang kaisa din thani kok saimana musungmani khe Tripura government ni simin obo TRI ni simin bo obodini tolaos tongoi tonga ba kwbangma phatar hastini lukurok Tripura hapangni thani kwbangma kogrok no saimana musung jagota hangkai borong nang kisa sungno thaija thainai phatar haste aba Tripura hasu tongnai chini lukurok ni bagi thaija thaini kok rok saide khnarai mano mani আচ্ছা বেলা হামবাই जों যত সাইমানো চিনি করোনা ভাইরাস নতयै COVID-19 বেলা এখানে जों জালামি তংখা সু ত্রিপুরাওয়া সারা বিশ্ব পৃথিবীর প্লাস চিনি ইন্ডিয়া ও ভাইনো বেলা এখানে আবো রোগ বাড়াই তংখা করোনা ভাইরাস রেজিং তংখা বাংমাসি বাংলি তঙ্গো আবং বেলা এখানে ওয়ানাম সংসা এই ত্রিপুরাও ভাইনো नेफ्रोसं खरकसा मानजाखा पजिटिव मानजाखा आबनि बागै जों बेलाय वाना लाइजाक शुधु चिनि सरकार चिनि साधारण जनगण पाब्लिक जत्न वाला लाइजाक आबनि बिसिंगो बतैबो बेलाय खेने क्राइसिस लय तंखा चिनि बिशेष चिनि गरै ब्रौरक साब्रं सामतां जानाय रक डेली लेबर रक आबर बेलाय खे साफारं तंखा केबाजों जे मानसाक चिनि सरकार कताल सरकार जों सुबाय तंगो नरक साइड मखना जों मोटामोटी चिनि BPL अंतोदय जों फ्री रेशन रय तंगो ते अंगनाबादी आवन फ्री रेशन रय तंगो जों ताइ जों APL फेमिलि न भाइनो डिजार्विंग APL फेमिलि आरबाय जों 50,000 जों रनाय आबो जों अलि सालायका रय तंगो APL सानो जेब्रा एकदम बिग्रा APL आबरो जों रय तंगो ते बुरा बाटा आबो जों रय तंगो आबो जों आबो 2 मासनि एडभान्स रय तंगो जों ते यत तो चिनि माइग्रेंट लेबर प्रायबो हाय 6,000 तंगो चिन्ति प्राय देबो 4,000 से 6,000 चिन्ति प्रा बिसिंगो माइग्रेंट लेबर तंगो ईद बाटा सामुंतानाय तेनि चा बागान सामुंतानाय आबरो न भाइनो जों आबो बांगो जे पैकेज ग्रां क्लाइका आबो जों रय तंगो ओमाय क्लाइसिं जागा जागो जों हेल्प है तंगो तैबो चिनि त्रिपुरा हास्टेनि जे फादार तंनाय रक गोबां मानसिनि लेबार खाय तंनाय रक माइग्रेंट लेबार डेली लेबार नि हैदराबाद बेंगालुरु केराला बेंगालुरु तेनि मुंबई दिल्ली शिलं गुवाहाटी गोबां जागा कलकाता आरो बुचिन गोबां माताबो खसाय तंबायखा आरो बेलाय बिरमान तंबायखा आरो बगे जों दिल्ली त्रिपुरा बावनो जों स्पेशल जों आरो सेंटर खायदोखा जे ब्रक दिल्लीओ जे मासें जों रक बिदमान फाय जों रक नेरक दिल्ली त्रिपुरा बन थांदि आरो जों साखलाय देखा जों बरनो फान प्लेस करखा ते कलकाता बबनो भाइनो जों रां रय रखा जे ब्रक एकदम चुगिया एकदम मासें दंखा न कष्ट खायनो आरो कलकाता बबन फायदि ते गुवाहाटी त्रिपुरा बन जों सेंटर खलाव रखा ते गुवाहाटीआव जों गासे केम्प खाय दंगो गोबां आरो जों गासे केम्प खायका आरो जे ब्रक गुवाहाटी दंनाय रक तिमरा रक मासें जों ब्रक थांय आरो ज' खायमानो अबाय क्लाइ जों तरक जों साइजो खाय दंगो हेल्प दंगो तैबो चिनि गोबां मा जे जेन्युइन गुबुन ब गरिब बनि रांख्रै डिटेल फेमिलि तनक जों जेब्रा बायरे फरायदोंनाय सामदाना जों मुम्बाइआव जों रांसा दाय रखा ini Pune rawo rangta habai dong tuk habai tongo jeng mansak jeng barang hiding help kai tongo jeng te ini tabok ni Hyderabad ba Tamil abni Bangalore ko ma tongo anero prai 2-3,000 anero bumuli sophaga te sudo anero chinia kabang ma ni hoite bro tini chimdistar ba kabang ma ja bro bumuli hoka बरनो जों टोटल हेल्प है तंगो बाक्साराम हाबखा बाक्सा हाबियाखो ते बरनो जों मोटामोटी बरनि ऑथेंटिक जों खाय तंगो जों खानाखा बाक्सा बरक हायनो जा फेक तिनि जों मीटिंग खायलेका सालायका बाक्सा बरक तिता तंगै थानो फोन खाय तंगो आबार जों रमखा कल जों आबो एक्शन नानाय जों खानाखा तिता तंगैनो फोन खाय तंगो आं बेंगलुरु तंगो हैदराबाद तंगो जों साबा साइ तंगो जों खानाखा आबरो जों प्रमाण लाय तंगो तामंखेबा जों अबानिनि एकाउन्ट जों दामाबा आबो गेसे लेरनाय नों निनि
abo ni account abo haino ni detail account mare nai ni account plus IFSC mare nai detail ekse abo habo inke onek jaga account mistake abo goi habiang tongka কিন্তু जों ट्राइ खाइ दङ जे मानसाक जों हाब्रय दङ जे जों सुकसाक जों बरन जों दिनै जे बेसेबां दिनै क्रि दङ न आरो बेसिनो गावमा दङ जे गोनां बेसा दङ आबरन जों आबो जाखाय खायमालिया आपनो जों जे मानसाक जों जे मोस्ट निडी आबरन जेन्युइन जों हेल्प खाइ दङ आबो आं जुद्ध कइनाय नि रक जतनो जे मानसाक सुदु और तिनबो गोबां बास गोनां दङ बासा सुगाक दङ आबो जतनो हेल्प खायदि आबो सुदु गभर्नमेन्ट आबो सिनि खायदि हेल्प या सिनि गोबां मा एनजिओ दङ तै गोबां मा ससा गोनां नंगनां दङ आबो जों कइनाय जे मानसाक हेल्प खायदि थ अब हाइक्लाइ जों लुखा बायराव जों तिब्रा जों साइमानो तिब्रा कोन इंडस्ट्री क्रै कोन और कंपनी कट कट क्रै कोन और करोड़पति क्रै जों जतनो मैक्सिमाम बिग्रा ना जों साइमानो अनि मुंबई हेराव दिल्ली हेराव के आरो गोबां मा बरक कंपनी कट कट दङ करोड़पति दङ आंनि बरक आरो बरक सुबालाय दंलायो निनि टाटा बिरला कंपनी बाहाय दङ गोबां मा कंपनी कट कटर बरक बिजनेसमैन दं बरक कुकुर रां होय दं आबो बरनि सरकारना बर दं ताउ ति ब्राउन के सिंग अब हाइके बसनो रनाय क्रै रफान अनेक कम नगो साइमानो तिब्राव बेलाय के गरीब बरक बांगो अपन जे मानसाक जों ताबक हेल्प होय दङ तिनि एमएलए राव मन्त्रि राव तिनि बेतन जों तानै दङ आबो जों रि दङ तै जों बाहायनो जे मानसाक जों सुबाय दङ तमाखे वारामा सोंसा आं अबन कइनाय जों अनेक बरक अनेक बुचियागे कक सागो अ जरागो कुनो पॉलिटिक्स नि ककटा सादी और नों जफन पार्टी खाइथों आबो कुनो बेपारिया जखन धर्म खाइथों आबो कुनो कतरिया अ जरागो जत्तो थानसा खाबाक्सा ताइ जों सुब्रा दरकार किन्तु जोंनो खक्सा माने WhatsApp राव Facebook राव मासाव हाय नि कक उल्टा बला छलायो जे बुचियागे त बलाय दुर्भाग्य सियागे बर कक साव अनेक आं नुखा दिल्ली राव नि चाइराव मासाव हाय नि साव सियाख्लाय रां कोटि कोटि रां साव फायो आबो ताव एमएलए मन्त्रियाव चालायसिनाय हरंग बो साव बलाय वाला मा सोंसा ताबो इंडिया को बलाय खायसे चलाय दङ ताबो डाक्टर रनो जों बरन जों मोन साफिसिएन्ट इक्विपमेन्ट जों रोमायां दङ माने मास रक जों रनांगौ ता गोबां मा डाक्टर रक बरन बांसिन दिनै इक्विपमेन्ट रनांगौ आबो जों ताबो खाय दङ इमेन तिब्राव खाय न जों गोबां मास मा पाइखा इक्विपमेन्ट आबो जों खाय दङ ताबो जों जीबीओ खायसे जों नक खायसे फ्रेश के जों नक खायगा आरो प्राय 20 जन 30 जन दंमानो स्पेशल नि जे कोरोना भाइरास पॉजिटिव माना न तंगरावो तबाके जों नक रक तरि खाय दङ अब गोबां मा इंफ्रास्ट्राक्चर नाङै दङ रां कोटि रां नाङै दङ आबो के बेसिया मा समसु जे ज्ञान क्रै कुनो माने प्रमाण साराखै साइ दङ ताबो खाय बिजेपि आइपि सरकारक लांजाना पालां दंहाय खाहारनि बाग साइ दङ बलाय बेलाय दुर्भाग्य बरं माके हाथुं आंबो मुंसे काइसा मानो आंबो मुकाइलिया बुंकाइके बर जों दायथमय दङ जेबरो माखाय मेसेज होनाय रक बलाय खेनो जाया अ दरागो नेतारो मन्त्रिनो बर ड्रामार हो चलाय दंलायो माने बलाय दुर्भाग्य तिं बर आखले तिनि तिब्रासारक आबांगिने जों बैबाय 70 बছर जों बैबाय बुनतला जों मा दं तिब्राव सिबिसिया खाब खबर काहान खामाया हाय को उल्टा बोलो छाय ओलायलायो अमा हासले तिब्रासाराव ने बलाय कपाल खामेन क्लाय है सामान बरमुना निनि कगनो तो जों भाइरल जत जागन मोसो नुखा जों साइमानो अब नों किसा सिन्स रखा मानेनो जों जतनो साइमानो अब बबरक मरक के बरमुना हाय निनि थानि काइसा कक साइमाना मोसो मानिखे लकडाउन तो तब स्रापसानि बागै खुलक जाकफिनाय स्रापसानि बागै हनै जों जतनो किसा खनाखा अब कबैदेंनो ओंया अब तो उलोसे साइमाननाय फियाबा बरमुना निनि थानि साइमाना मुसुं मानिखे अपति हाय तिनि फातर हास्ते सिनि लुकुरक तंनाय रक बर उ कगनो सावो कुनु गभर्नमेन्ट रक अपति हाय लुकुरक न मासिया तंगैमानो साल सात तंगैमानो सालनि तंगैमानो हाति बारसा एबा सालची 10 दिन हाय रक तंगैमानो फियाबा नंगो किफिलानि सेप इनिशिएटिव त्रिपुरा गभर्नमेन्ट सिमिन कुनु रक वान थुजाक नाहारजाक अपति हाय रक ततंग जे पॉजिटिव नाहारजाक जे पॉजिटिव मानजाक आबुनो कारै
जे kaham kereng je tabuk chak sebok yaka dei rei rejaknai rok ni bagui apte Tripura ni government ni simin eba TRI ni simin apte kuno wan sumung eba umrok naharjak to tong nin thani kaisa kok saimano musumani जों दिनै मिटिं पलायखा डेली जों मिटिं दंलायो जों प्रत्येक दिनाव रिव्यू मिटिं खालायो आबंगे जों खोनाखा जे 14 तारिखआव ख्लगनाय लकडाउन ख्लगजानाय आबो जों खोनाखा आबो सिचुएशन गाहामखौ ख्लगजानाय आं खागाव आबो ओमफ्राय आंनि बिसास दङ 90% आबो ख्लगजानाय ख्लगजाकफोना बो कयदिन बां ख्लगजानाय आबो जों खोनाखा आबो ख्लगजानाय आबो बागै जे फाइना मुथुनाय रक नो रेडिं बि जों आबो जतो साइमानो जोंले बसु सुबानाय दा औ ताबो जोंगे दिनो जों बरन जों 150 200 कर होइतो जानानि बागै इखो बर फाइनानि खैतो आबो बरन व्यवस्था मा खायनाय जाबाय जोंना दि हाजार बरन जों दाम खायनिबा आं सागना आनर प्राय ताबो प्राय 200 to 2,500 आनो बुंलि सपायका इनके जों बरन बाखे रांनाय जों अनाय दंलायो चीन सरकार रां क्रै आबंगिनो जों जे माथा जों हेल्प खै दंगो जों साक्तैबो जों साख्लाय देखा जत सरकार आरो मुख्यमंत्री आरो मोनसे जों साहका आंनि चिफ सुइखा इनि मुंबईनि चिफ मिनिस्टार आरो महाराष्ट्रनि तेलेंगाना चिफ मिनिस्टार चिफ सुइखा तिनि मुख्यमंत्री तिनि सीएम सुइखा जाते तिनि बर आजागा कसाय दंनो मेरा किसे हेल्प खैदी बरनो साहका जे मानसा जों हेल्प खैदी किताबो तो बरनो बेपार बर बुसु रेस्पॉन्ड जों साइमिया जों तिनि दायित्व जों खलायगा जों चिफ सुइखा बर बुसु चिफ सुइखा जों आसामनि मुख्यमंत्री बुसु चिफ सुइखा जे आसामनि बर दंगा जों हेल्प खैदी जों बहायनो बरन साहका तिनि बर टिपान बर दक मा वानसा तो माति प्रासा गोबां मा अमाहाय बिरमानन तंखा नि हायद्राबाद दग बेंगालुरु दग आबर मुख्यमंत्री जों सुइखा नो तिनो गिसा हेल्प खैदी आमा आं कयो तिनि टिपासानो कयो जे फादा तंनाय दक बिसि बिरमान मा हांख्लाय आरनि सरकार थां सादी आरनि पुलिस थां सादी जों बाय कन्टाक्ट खायजाक आबार जों खायदों तामाके बा जों ग्रेन्टि रमाया बर बुसु खायनो खाया आं खोनाखा नि बाबा अन्ध्र प्रदेश दग बर माइचाराय दं खोनागो तेलेंगाना रो जों खोनाखा आरनि सरकार जे माइमा सेरन बर रिंगिचाराय दं खोनागा जों मतामति खोनाय दं दिल्ली फायनो बर आरनि सरकार जे माइमा सेरन बर ताराय दं जों खोनागो किताबो कयदिन नायबा आबो थाङो जे जाय दंनाय रक जों 14 तारिखआव ख्लगनाय जों खोनागो रेडि जोंनि जों फायनाय जों आबोनि बागै ताम खायनाय खाय जों सालायफिनाय दिनै साब्रुं जों आबोनि बागै जों रिभिउ मिटिं खायनो लायगो दिनैबो जों खायलेखा खानाबो जों खायलेनाय जों डे टु डे आपडेट जों नाय दं आबों आं कयनाय दिनै ताबो जरा जों जत्तनो थान बाखा बाक्सा माखायनाय जे मानसा नों बुसुबादि आं बुसुबानाय दिनै एनजिअ दंगो दिनै बासुबुसु गोनां दंगो अ जरा जों जत्तनो याक बाक्सा बाखा बाक्साके जों कगमास लायनाय पास लायनाय किन्तु आं मासमुसु खोनाखा जे बर गमाहि सामारक ड्रामा मिनिस्टार ड्रामा एमएलए सामारक ब्लाय दुर्भाग्य आपनो जों साइमा खायनाय दिनै समाज दिनै जातिगो दरसियो माइ माथामु दंखे जों बनो जों वार्निं मारिनाय आं बनो कयो अ जरागो केबु अम हायते नेगेटिव एटिट्यूड नेगेटिव माइंडेड ओमफ्राय तांखुं हायदे जों जत्तनि बिरमान मानजाक नोंबो माजा आंबो माजाक सारासु तिपाया जों तिपाखौ सबसे जों बिरमान माननाय जों खायमा खाथिन तिपा सबसे गरिब जों देश इभेन दिनै सरकारनि नक साइमाना जों आगोलनि जों गो साइदों दिनै 15 फाइनाल कमिसन रांसिमायाखौ ताबो जों तिनतिपारागो जों क्राइसिस जों साइमाना बलाय क्राइसिस होलाय दङ इभेन गभर्नमेन्ट फाइनो ताबो दिन डेभलपमेन्ट दं यां दंखा स्टाफ दंखा आबादनि बागै जों ताबो जत्त एमएलए दिनै मन्त्रि रक जों सातजन दङ जत्तनो आबो दिनै बेतन तानै जों 2 बोसोर ताबो जों कागज माखा दिनै जों आबो दिनै कैबिनेट जों अर्डिनेन्स पास माखायखा जत्त दिनै एमएलए नि 30% जों बेतन ताम जागनाय दिनै एमएलए मन्त्रिनि जत्त जों 60 जन एमएलए तनि जत्तनो 30% जों बेतन ताम जागनाय दिनै आबो 2 बोसोरनि बागै अबाय जों ताव सिद्धांत माखा अबायखौ जों साइडआव खाय दंगो बां आं खागावो डेभलप अजरागो नेगेटिभ एटिट्यूड टिकक सानाय रनो आं कयनाय जत्तनो बायदि सुरिलायनाय जत्तनो जों जे मानसा किसे किसे चुबाला चुबाय आंबो चुबानाय नोंबो चुबादि जत्तनो हाखौ चुबाखांखोसै आं खागावो अ क्राइसिस न अ बिरमानो जों काग मानाय बरं गुनां ते कायसा लास्ट कायसा मानो कायसा सोंना मुसुं फिरो
abo ke apti hai recently sali saltham bisingo noguta apti hai mane government je number contact khlaina bagi je mani aro contact khlai mania switch off rok mano hne complaint khlai layuta onkhe abono tui nini kuno personal opinion eba government simin kuno opinion rok abro kuno sai khnaran de musuk thaisa thainai Abotui ang koite officer lang jasai khaika. Tongoi mano ang abo khaya indur khaya. Masamuso officer tongoi mano. Kintu komse kom angle ang grant roi samano ani 24 ঘন্টা ani phone khola tongo. When 12টা একটা bang phone yasago je mansak angle yasak tongo. Kintu sorkani kormotara butam khai khai saimiya nor joto saimano. जों जे एमएलए मन्त्रि जों खायक बांसो जों जे मसो जो अफिसाराव आसंगिया आबां आं निसो मासावैसि आं आसो तादाल गोबां सारानि लाचिया किरिया किन्तु अफिसाराव बड मेन्टेलिटी बा तिनि नेतार मेन्टेलिटी अनेक फेलायो आं निजेनो अनेक कमा थाका तिनि अफिसार कमा थाका बरखाय बर बेतन कामाक मानो बर आसो केरखाया सो खायक बांसो borok khayok ya obang ni mano borong borong na unni ni ukok ben te kaisa paithak ni kok hai no bukhau phai pika abukhai opte hai mane ujorawo kabang borok rok no tamo BJP IPF ti government no tajagya angai rok hi tamo sarkar ni chimin chungsuba chu manya rok da opte kemang ni chung ba thaisina opte rok mane belai no complaint ruwi kok saw ta hi aba hai lukurok ni bagai kaisa nang message ti kaisa rei manno borong na Mirok tawana de je mansa khai tongo omai birman to jotono main tongo abo sudu tiparawo ya salat bisong tongo abo sudu IPF di biji sorkar ya abo to birman bo natural calamity saman abo to abo epidemic omo high situation no tackle roni onek osiba tongo no saimano जों जे mansa khai tong abo angkhakawo oino sorkaro to abo mandiya khon जों tabo 2 বছর ga sorkar mani जों जे टेकल लइतो मन आं खागाव बोस टेक बरो खाय ताबो अबोसन पाते कक कटन सानाय किन्तु नों माजारि नेदि जों जे टेकल लइतो जों जे सापुं हपुं जे सामुं खायतो माने स्पेशल मख मिनिस्ट्रि चीफ मिनिस्टार बतो नाव जतो सायमनो बतो एकदम डायनामिक बो आं बनलो खबो एक दुटा पॉइंट बो नाव तंगो सामुं खायतंगो कक सायतंगो आं गर्व के सामनो आं একটা দুটা সাংকু आं फुं 7টা হইতে आं फुं यासाक माने আবার यादक তামাকে বা যতনো সন্তোষ খাইনি আবার কবই আচ্ছা হাজার বরং ন যতনো ফোন यासाकनानि যতনো সন্তোষ খাইনানি আবালে মাইয়া তোমাকে जों जेमानथा जों खाइ दं हायसि बेलायखनो हामबाय बरं गोनां जों जोंनि त्रिपुरि खरां YouTube चेनेल बाय फोरोंमानि बागै खा खालायसिनि त्रिपुरि खरां YouTube चेनेल खोनाय तंनाय रावबो अबो काहामखिनो निनि गावनो खोना हानाय ओंखाय बरं गोनां तिनि बागै आसु नों थिनाय खोथा हामबाय जतो खुलुमबाय हामबाय